खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसामनि सीएमआ अमित शाहखौ लोगो हमदों। दैबाना खहा आरो फाहामनाय सोमोन्दै सावरायदों। आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया रबिबार बेलासियाव गोदान दिल्लीयाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमदों आरो बिथांनो रायजोनि दैबाना थासारि, बावैसोनि दैबानाजों जानाय खहा आरो रैखा खालामनाय आरो थांना थानायनि थाखाय राहा लानायनि बागै फोरमायदों। गिबि मन्थ्रिनि बादिब्ला शाहया दैबाना खहा जानायनि बिबांखौ मानिना लादोंमोन आरो आसाम सोरखारा फाहामनाय आरो फोसाबनाय नाजानायफोरनि थाखाय मिरुआरि मददखौबो रोखा खालामदों। शर्माया बेखौबो बुंदों दि शाहया गासै दैबाना थासारियाव रायजो सरकारजों गले-गले सोमोन्दोआव थाबाय थादोंमोन। शर्मा बिथाङा बुंदों दि मिरु नखर मन्त्रि बिथाङा फिन फसंनाय आरो फाहामनायनि थाखाय भारत सरकारनि मददखौ रोखा खालामदों। नैथि खौराङाव दङ 2 दाननिफ्राय सासेल' फिसाज्लाया गोमादों। गोसो बायनाय बिमा-बिफाया कुमार भास्कर बर्मा दालांआव उखैहाब सोमावसारबाय। दुखुनि मोनसे गोसो बायनायनि मोनसे दुखुनांथाव दिन्थिफुंनायाव सासे गोमानाय कलेजनि फरायसानि गोसो बायनाय बिमा-बिफाया गुवाहाटी आरो साहा गुवाहाटीखौ फोनांजाबनाय कुमार भास्कर बर्मा दालांआव उखैहाब सोमावसारनायाव जिरायदों आरो फाथासिल आम्बारि पुलिसआ गावनि फिसाज्लानि गोमानायनि सायाव मोजाङै नायबिजिरनो हायैखौ सोंखारिदों। आर.जि. बरुवा कलेजनि 4थि सेमिस्टारनि फरायसा सुरजित राजबंशीआ थांनाय 29 जुनाव गोमानानै दंमोन। गावनि नखरखौ रांखान्थियारि महरै हेफाजाब होनो थाखाय सुरजितआ कुइक कमार्स सार्भिस बिल्डिंआव डिलिभारि बय महरै खामानि मावगासिनो दंमोन। गोमानाय सानखालि गुवाहाटीनि फाथासिल आम्बारि ओनसोलनि सेगुनबारि शिबानन्दपुराव बिथांनि थाग्रा खुलिनि साखाथियाव बिथांनि साखा खबनै आरो हेलमेटखौ गारनानै दोननाय मोनदोंमोन। गोमानायनि उनाव बिफा सुरेन राजबंशीआ फाथासिल आम्बारि पुलिस थानायाव गोसर थिसनदोंमोन। नाथाय नखरनि सुबुंफोरा अजद होदों दि दान मोननैसो बारलांनायनि उनावबो पुलिसआ गावसोरनि सासेल' गथ'खौ नागिरनायाव जेबो गोख्रों खौरां एबा दावगानो हायाखै होनना फोरमायदों। पुलिसनि जेबो राहा मोनैनि थाखाय आरो फिसाज्लानि गाज्रिसिन थासारिखौ गिनानै बिसि-फिसायआ न्याय आरो बे आयदानि सायाव गोख्रै आरो गोख्रों नायबिजिरनायखौ दाबि खालामनो थाखाय कुमार भास्कर बर्मा दालांआव उखैहाब सोमावसारनो थिरांथा लायो। उखैहाब सोमावसारनाय जागायनायनि दान्दिसे उनावनो भरालुमुख पुलिस थानानि मावख'गिरिफोरा जायगासिम सौफैयो आरो बिमा-बिफाखौ दैखाङो आरो उनाव बिसोरनि देहाया गाज्रि जालांनायनि जाहोनाव फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालिसिम दैथायहरो। दुखु मोननाय बिमा-बिफाया आसामनि गिबि मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्माखौ हेंथा होनो, गावनि फिसाज्लाखौ नागिरनो आरो बिथांनि हरखाब आरो गोमोथाव गोमानायनि सायाव रोखाथि लाबोनो थाखाय आरज गाबदों। थामथि खौराङाव दङ थाव खावनायनि सन्देहनि उनाव बागजानाव गेस लिक जानायनि खौरां। मैया फुंनि समाव बागजान ओनसोलाव गेस सेरनायनि खौरां मोन्नाय जादों, जेराव सन्देह गोनां दुथांफोरा अइल इन्डिया लिमिटेड पाइपलाइनखौ दाननानै थाव खावनो नाजादोंमोन। खौरां मोन्नाय बादिब्ला बे जाथाया हरनि 2:40 रिंगासोआव बागजान दिगलथरां गोजौ गेजेर फरायसालि आरो रुपकबर जातीय फरायसालिनि साखाथियाव जादों। जायगानि खौरां मोन्नाय बादिब्ला थाव खावनायनि सन्देह खालामनाय नाजानाया पेट्रल पाइपलाइनखौ खहा खालामदों, जायनि जाहोनाव लाइननिफ्राय गेसआ गले-गले गबाय थादों। रैखाथि हान्जाया खहा जानायखौ नायगोन, पाइपलाइनखौ रैखाथि होगोन आरो सेरनायखौ होबथानो थाखाय थाबैनो राहा लागोन होनना मिजिंथिनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ इस्ट बेंगलआ महन बागानखौ 4-0 फेजेननानै 17थि डुरान्ड कापखौ देरहानो हायो। इस्ट बेंगल एफसीआ 135थि फाइनाल गेलेनायाव बादायगिरि महन बागान सुपार जायन्टखौ 4-1 गलाव फेजेनो। 23 आगस्ट रबिबारखालि विवेकानन्द युवा भारती क्रीड़ांगनाव डुरान्ड काप गेलेनानै 17थि खेबनि थाखाय बिमुंखौ देरहानो हायो। इस्ट बेंगलआ 10 मिनिटआव बिपिन सिंहनि गेजेरजों सिगांग्रोनो हादोंमोन। बेनि सिगां एडमान्ड लालरिंडिकाया 12थि आरो 22 मिनिटआव गरनै गल सोनानै गावनि हानजाखौ 3-0 सिगांलांनो हायो। महन बागानआ 33 मिनिटआव मनवीर सिंहनि जोहै मोनसे गल सोनो हायो, नाथाय लालरिंडिकाया 44 मिनिटआव गावनि हेट्रिकखौ फोजोबनानै इस्ट बेंगलनि 3 गलनि खाबुखौ लाबोफिन्नो हायो।
इस्ट बेंगलआ हाफ टाइमसिम 4-1 आवगायगासिनो दंमोन आरो महन बागाननि नारसिननाया सोलिबाय थासेयावबो ब्रेकनि उनाव गावसोरनि आवगायनायखौ लाखिना दोनदोंमोन। जोबथा विल्सआ इस्ट बेंगलनि 4-1 देरहानाय आरो बिथांमोननि 17थि डुरान्ड काप बिमुंखौ रोखा खालामो। 17थि डुरान्ड कापनि फाइनाल बादायलायनायाव लाल रिं दिखाखौ गल्डेन बल देरहागिरि आरो महन बागाननि गलकिपार बैशाल केटआ गल्डेन ग्लभ मोननो हायो। नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीनि आलाउद्दिन आजारीआ गल्डेन बुटखौ देरहायो। साथामबो बान्था मोनगिरि बिथांमोनहा 3 लाखनि चेक मोनो। फारसेथिं गल्डेन बल देरहागिरि बिथांनो गंसे एसइउभिनि साबिबो होयो। बाथि खौराङाव दङ आसामनि स्पिकार रन्जित कुमार दासआ शिबसागर डिसिनि फारसे अखिल गगैनि आखुखौ सोंखारिदों। आसाम बिधान सभानि बुंथिगिरि रन्जित कुमार दास बिथाङा शिबसागरनि एमएलए अखिल गगैनि जिल्लानि डिपुटि कमिशनारनि फारसे खालामनाय आखुखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै बुङो दि सायख'जानाय थान्दैफोरा बिथांमोनखौ गाहाय थाखोनि सुबुं महरै नायनायनि अनगायै सरखारि मावख'गिरि एबा अफिसारफोरजों लोगोसे खामानि मावनांगौ। बङाइगाव जिल्लानि अभयापुरीनि बरखलायाव श्री श्री रघुनाथ बिग्र मन्दिर सत्रखौ दावबायनाय समाव बे दान्थे बिदान्थेनि सायाव अजद होनानै दास बिथाङा बुङो दि माखासे सुबुं थान्दैफोरा गोरोन्थियावनो गावखौनो राजा होनना सानो। बिथाङा बुङो दि मन्त्रि आरो एमएलएफोरा सरकारनि अफिसार गैयालासे गोहो गैया आरो खुंथाया अफिसारफोरनि गेजेरजों खामानि मावो होनना बिथाङा बुंबावो आरो सायख'जानाय थान्दैफोरा खान्थि दिथा होयो। जुदि सोरबा मन्त्रि एबा एमएलएआ सानो दि सरकारनि अफिसारफोरा गावसोरनि सिङाव खामानि मावो अब्ला बेनिख्रुइ देरसिन जेबो जाम्बा गैया होनना दास बिथाङा बुङो आरो एमएलए बिथांमोनखौ अफिसारफोरजों गावजों गाव मान आरो हेफाजाब लाखिनो खावलायो। बुंथिगिरिया आरोबाव सांग्रांथि होयो दि अखिल गगैनि आखुआ शिबसागरनि लुबैनायाव गाज्रियै गोहोम खोख्लैनो हागौ आरो इयुनाव बेफोरबादि आखुनिफ्राय जानगाराव थानो बोसोन होयो। दास बिथाङा अभयापुरी दावबायनाय समाव बे बिबुंथिखौ होयो जेराव बिथाङा आरज गाबदों आरो जारिमिनारि श्री श्री रघुनाथ बिग्र मन्दिर सत्रखौ दावबायदोंमोन। 6थि खौराङाव दङ 100निबो बांसिन आइजोफोरा खुवांआव अरुणोदय दाननायनि थाखाय अजद होनानै सोमावसारदों। आसाम हादोरनि डिब्रुगड़ जिल्लानि खुवां महकुमा जिल्ला मावख'आव सा 100निबो बांसिन आइजोफोरा राजखान्थि जाहोननि थाखाय हादोरसा सरकारनि अरुणोदय वेलफेयार स्किमनि मुलाम्फा मोनग्रा फारिलाइनिफ्राय बोखारनायनि अजद होनानै धर्ना होयो। धेमेसि, हल्दिबारि, लेजल आरो गसपुरियाजों लोगोसे गोबां पन्चायतनिफ्राय फैनाय सोमावसारगिरिफोरा मोनथाव आइजोफोरनि थाखाय मुलाम्फाखौ लाबोफिननो थाखाय साब डिस्ट्रिक्ट मावख'आव ज' जादों। हेंथा होग्राफोरा दाय होदों दि आयेन आफाद बिसायख'थि समाव आसाम जातीय परिषद एजेपिनि आफादगिरि लुरिनज्यति गगैखौ मदद होनायनि उनाव निखावरि, रान्दिफोर आरो जर'खा गोनांथि गोनां आइजोफोरजों लोगोसे नंगुबै मुलाम्फा मोनग्रानि मुंखौ फारिलाइनिफ्राय बोखारनाय जादों। गोबां सोमावसारगिरिफोरा बे स्किमनि जागायजेन्नायनिफ्रायनो दानफ्रोमबो 830 रां मोनबोनाय आइजोफोरखौ बोखारनायनि सायाव सोंथि खालामदों। बिथांमोनहा बेखौबो अजद होदों दि अरुणोदयनि मुलाम्फाखौ रांखान्थियारि बिथिंजों लोरबां नखरफोरनि अनगायैबो बेसेनगोसा गारिफोर थानाय नखरफोर आरो सोरखारि साख्रिआवलाफोरनि नखरफोरखौबो होनाय जागासिनो दं। आइजोफोरा मुलाम्फा मोनग्राफोरनि फारिलाइनि सायाव थाबैनो खुंथायारि नायबिजिरनायनि दाबि खालामो आरो अजद होनाय बादियै एरख'जानाय गासैबो मोनथावना मुलाम्फा मोनग्राफोरखौ फिन थिसनफिननांगौ होनना दाबि खालामो। सोमावसारगिरिफोरा हुमखि होदों दि जुदि खुंथायआ बिथांमोननि जेंनाफोरखौ सुस्रांनो आरो मोनथाव आइजोफोरनो मुलाम्फा होफिननो हायाब्ला बिसोरो मोनसे गिदिर सुबुंदारारि सोमावसारनाय जागायगोन। 7थि खौराङाव दङ मध्य प्रदेश आरो महाराष्ट्रआव दुंहाव थासारि। भेन्टिलेटराव अर खामनायनि उनाव 48 घन्टानि गेजेराव 4 जोनोम जागोदान गथ'नि जिउ खहा। 24 आगस्ट 2022 समबारखालि महाराष्ट्रनि अमरावती जिल्लायाव आइजो देहा फाहामसालिनि जोनोम जागोदान इन्टेन्सिभ केयार इउनिटआव गिख्रंथाव अर खामनायनि जाथाय जायो। बे जाथायाव 3 जोनोम जागोदान गथ'साफोरनि जिउ खहा जायो। एनआइसिइउआव थानाय मेडिकेल भेन्टिलेटरआ हरखाबै बेरफ्रुनायनि उनाव देहा फाहामसालिनि 3थि थालायाव फुंनि 3:30 रिंगासो समाव अर जोंखाङो। बे बेरफ्रुनाय समाव गासै 39 जोनोम जागोदान गथ'साफोरा वार्डनि सिङाव दंमोन। डिउटि डक्टर, नार्स आरो मेडिकेल स्टाफआ थाबैनो उखुन्दैजों बुंफबनाय इउनिटनिफ्राय गथ'फोरखौ बोखांनो थाखाय खारलाङो।
गोख्रैनो रैखा खालामनो नाजानायनि उनावबो अर खामनायनि समाव गोब्राबै जोखोम जानानै साथाम गथ'साफोरा जिउ गोमायो। मेडिकेल हान्जाया गुबुन सा6 जोखोम जानाय जोनोम जागोदान गथ'फोरखौ इमारजेन्सि जोथोननि थाखाय जायगानि सुपार स्पेशियेलिटि हस्पिटालाव दैथायहरो। दासान्दि डक्टरफोरा बिसोरनि हालोदखौ नोजोर होगासिनो दं, जाय थासारिखौ खाथिनिफ्राय नोजोर होगासिनो दं। माखासे सान सिगां मध्य प्रदेशनि छिंदवाड़ा जिल्ला देहा फाहामसालियाव बेफोरबादि मेडिकेल अर खामनायनि उनाव दुखुनांथाव जाथाया जादोंमोन। बेनि NICUआव वार्मार मेसिनआ अर खामनायनि जाहोनाव सासे गथ'नि जिउ खहा जायो आरो सानैया जोखोम जायो। बे जथाय जाथायजों लोगोसे महाराष्ट्र आरो मध्य प्रदेशआव देहा फाहामसालियाव अर खामनायनि जाहोनाव जिउ खोमानाय गथ'फोरनि अनजिमाया 48 घन्टानि गेजेरावनो 4 जाहैबाय। देहा फाहामसालिनि बिबानगिरि आरो जिल्लानि बिबानगिरिफोरा अर खामग्रा थावनिखौ नायबिजिरगासिनो दं, जाहाथे गुबै मेकानिकेल फेलें जानायखौ मिथिनो हायो। आबुं जाथायनि सोमोन्दै मावख'आरि रिपर्टखौ दासिमबो नेथ'नानै दं। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।